खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं एमबि मैखोम तामुलपुर जिल्ला एबसुआ बाइक रिले खालामनाय हाबाफारि खुंफुंदों समाजारि बिथिङाव सांग्रांथि होनायनि बिथांखिजों बाइक रिले खालामनाय हाबाफारिखौ खुंदों तामुलपुर जिल्ला एबसुआ नंगौ समाजारि बेरेखा हाबाफोरखौ होबथानायनि थांखिजों एबसुआ थाद'नाय गैयै खामानि मावबोगासिनो दङ हारिनि रैखाथि आरो थामोनथायखौ लोगोसे आथिखालनि माखासे लाइमोनफोरनि निसा बेसाद जानाय उन्दै बैसोआव जुलि होनाय बायदि समाज बेरेखा हाबाफोरखौ होबथानो एबसुआ खामानि मावबोगासिनो थादों बेबादिनो तामुलपुर जिल्ला एबसुआबो समाजनि जेंनाफोरखौ फोजोबनाय आरो सांग्रांथि होनायजों सानसेनि हाबाफारिजों गामि गामि हाबनानै बाइक रिले खालामदों बे हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिजों लोगोसे माखासे बिबानगिरिफोर दखरा आरो दालाय एबसुनि बिबानगिरिफोरा बाहागो लादों तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों बानेश्वर नार्जारि बिथाङा बुंथिदों दि बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा गुन गोनां सोलोंथाइ होनाय बा लानांगोन बेजों लोगोसेनो समाजारि बेरेखा हाबा जेरै जौ जुवा ड्राग्स गान्जा बायदि फेग्रा मुवा सोबनायफोरखौ होबथानो थाखाय एबसुआ गोख्रों खामानि मावबोदों होननानै बुंथिदों बानेश्वर नार्जारिया दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिखिनि खामानिखौ मावबोदों बर' हारिया दिनै बे अबस्थासिम सफैनायानो जाबाय गासैबो बिथिङानो जाबाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' आफादनि खामानि मावनायनि थाखायनो बर' हारिया बे अबस्थायाव सफैदों ओंखायनो आङो दिनै बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय दिनै जुदि गासैबो बिथिंखौ जुदि नायनो गोनां जायोब्ला समाज बिथिंखौ जुदि जौगाहोनो गोनां जायोब्ला सोलोंथाइनि बिथिङाव जुदि दावगाहोनो गोनां जायोब्ला फरायसुला फंबाय बिनानावमोनखौ जुदि गुन गोनां सोलोंथाइ होनो गोनां जायोब्ला बेखौ दिनै बुंनो नागिरगोन मानसिफोरा जिहेथु गासैबो बिथिंखौ डेभेलपमेन्टजों जायो होननानै नाथाय समाजनि खामानि मावनाय जौ जुवाफोरखौ होबथानो गोनां जायोब्ला ड्राग्सनिफ्राय जुदि गोजानाव थाहोनो गोनां जायोब्ला बेखौ गासैबो सरकारनि बिथिंजोंनो बेखौ खामानि मावनाय जाया ओंखायनो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि इम्परटेन्सआ दङ आरो दुलाराय बर' आफादा अराय समबो जोङो बर' हारिखौ सांग्रां जानायनि खामानिखौ मावगासिनो दङ दिनै सोलोंथाइनि बिथिङाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' हारिया बेबायदि खामानि मावनानै सांग्रां जानायनि थाखायनो दिनै गोजौ सोलोंथाइ फारसे दिनै एपिएससि इउपिएससियावबो साफा सानै जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै गोजौ फारसे माने दावगानो थाखाय दिनै लामा मोनदों ओंखायनो आङो बुंगोन दुलाराय बर' आफादखौ मालाबाबो बर' हारिनि सुबुंफोरा जों अरायबो सोंखारिनो नाजानाङा जि समावलागै बर' हारिया थांनानै थागोन दुलाराय बर' आफादा बे समसिम थांनानै थागोन ओंखायनो आङो खावलायनो लुबैदों जाय सुबुंफोरानोखि दिनै दुलाराय बर' आफादनि इम्परटेन्ट गैया होननानै बुंनाय बाथ्राया गासैबो नंखाय आरो बे बाथ्राखौ जुदि दुलाराय बर' आफादा बेबायदि जुदि बुंनायखौ जों जुदि खोनाबाय थायोब्ला दुलाराय बर' आफादा मालाबाबो बेखौ जोङो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा बुंनांगोन दिनै राजनितिकआ दिनै बर' हारिनि गेजेराव बबे माने लामानिफ्राय फैदों गिबिसिनाव मालाबाबो बर' हारिया राजनितिनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो माने बेबायदि नाजानाय जायाखैमोन लामाखौनो मोनाखैमोन नाथाय दुलाराय बर' आफादा जिखिनि खामानि मावबोनाय बर'नि जे आन्दलन बर'खौ मोनसे मास्टारेस जानो थाखाय जिखिनि खामानि मावबोदों बेखौ रावबो बर' सुबुङा हारसिङैनो पलिटिकेल लिडार जानानै बे लामाखौ सानद्रायाखैमोन नाथाय बेखौनो सानदों दुलाराय बर' आफाद आरो दुलाराय बर' आफादा खामानि मावनायनि उनावसो दिनै राजनितिकनि बिथिङावबो बर' हारिया दिनै बे फारसे दावगानो हादों ओंखायनो गिबिसिनै राजनितिक बिथिङावबो सांग्रां खालामनाया जाबाय बर' हारिखौ राजनितिक बिथिङाव माने दावगाहोनो थाखाय खामानि मावनायानो जाबाय दुलाराय बर' आफादनि गिबि लामा बा गिबि बिहोमा दङ होननानै आङो दिनै बुंगोन मोनसे गोजोनथाव फोसावथाय नोंथाङाबो फुजानि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो दं नामा फुजा बोथोराव नोंथाङाबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो गोसो दं नामा फुजा बोथोरनि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो गुदुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहराव US पल', फ्यूमा आरो किलार ब्रेन्डआव सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार नंगौ क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडी रडनि साखाथियाव थानाय US पल', फ्यूमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव दासान्दि सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार US पल', फ्यूमा आरो किलार ब्रेन्डनि हौवाफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट शार्ट टि-शार्ट जुथा टपि बायदि बायदि गानग्रा जोमग्राफोरखौ बायोब्ला नोंथांमोनहा मोनगोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार बिब्दिब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझारनि US पल', फ्यूमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव लोगोसे लानानै थांदो नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोर US पल' आरो पुमानि मेनेजार जोंनाव दा बर्तमान फुजानि अफार सोलिगासिनो मोननै अपसन दं कास्टमारनि थाखाय अफारा US पल' जुदि 8000नि मार्केट खालामोब्ला 1000नि केशबेक दं आरो जुदि केशबेकखौ लायाब्ला 5000नि बेक फ्रि मोनगोन आरो जुदि नोङो बिनि बारा लाबावोब्ला जुदि 10000 एबा लायोबा 13000नि लायोब्ला
2000 केशबेक दं आरो जुदि 17000 एबाब जुदि लायोब्ला ट्रलि बेग फ्रि मोनसे फ्रि दं आरो जोंनि बे इउएस पल'आवहाय आरो लोगोसे जोंना बेजों लोगोसे पुमानि दङ पुमा शुसआव दं बर्तमान बाय 20% अफ बाय 25% अफ आरो लोगोसे एप्रिल्सआवबो दं दा जोंनाव बे अफारा सोलिबाय थागोन टिल खालि फुजासिम सोलिगोन आरो बे अफारा जों মই এখন কিলাৰৰ মেনেজাৰ হয় আৰু এইটো লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ বিশালৰ ওচৰত পাই যাব আপুনি বৰ্তমান মোৰ ইয়াত অফাৰ চলি আছে 3999 পাৰ্চেছ কৰিলে আপুনি 500 কেছ পাব আৰু 5999 আপুনি যদি পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 1000 লেছ পাব আৰু যদি 499 যদি আপুনি মানে পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 2000 লেছ পাব কাষ্টমাৰসকলক মই এইটো আহ্বান মানে জনাব বিচাৰিছোঁ যে মোৰ ইয়াত মোটামুটি ভাল কালেকশ্যন আছে টি চাৰ্টৰ কালেকশ্যন তাৰপিছত চাৰ্ট জিন্স মানে এভেইলেবল আছে মোৰ তাতে ইয়াত আপুনি যিটো মানে যেতিয়া স্লিম ফিট এংগেল ফিট যিটো আপোনাক ফিট লাগে জিন্সৰ সেইটো আপুনি এভেইলেবল মোৰ তাতে পাই যাব